UPPLৰ ট্ৰেক্টৰ হৈছে তেওঁলোকৰ চিম্বল, কিন্তু তেল নাই। বিজেপিৰ তেলেৰে ট্ৰেক্টৰ চলাই থাকিব খুজিছে, কেনেকৈ হ'ব এইটো? UPPLৰ ট্ৰেক্টৰ, বিজেপিৰ তেল, এনেকৈ কিমান দিন চলিব? গতিকে সেই ট্ৰেক্টৰত তেল প্ৰায় নোহোৱাই হৈছে। बर'फोरनि गेजेराव जेसेबां एकर्ड जाबोबाय, साप'ज BSc सुक्ति, BTC सुक्ति, दा BTR सुक्ति, जेसेबां मोनथाम सुक्ति जाबोबाय, बे मोनथाम सुक्तियावहाय दिनै बर'आ गाव हारसिंनो सरकार दानो हायाखै। मानो? गासैबो सुक्तियाव एलायन्स, जायनि जाहोनाव दिनै बर'आ दिनै बिटिआर मोनब्लाबो बिटिआरखौ हारसिङै गोग्गोमै खुंनो हायाखै, नङा होमबा रायजोफोर? दिनै बुंनो थाङोब्ला बिजेपि सरकारजोंसो सालायजागासिनो दङ बिटिआरआबो। रायजोफोर, बिब्दि एलायन्स सरकार दानायनि थाखायनोथ' दिनै मा होनना बुङो, जोंनि हारिनि गेजेरावहाय बड'लेण्डआवहाय बिटिआरआवहाय गोबां खामानिफ्रा जानांगौमोन, बेबायदि खामानिफ्रा जायाखै, नङा होमबा रायजोफोर? बेनिफ्राय दायो जोंहा माखासे ब्रादारमोनाहाय कमेन्ट खालामदों, मोजां कमेन्ट खालामदों, मोजां मोनदों आं। खारन बिटिआरआ हारसिं सरकार दायाखै, एलायन्स सरकार, बेनिखायनो बर'नि थाखायल' खामानि मावनो हाया, बेबायदि कमेन्ट। थिगानो नंगौ, एलायन्स सरकार बिजेपि आरो UPPL खावसे जानानै सरकार दादों, नङा होमबा? खिन्थु दिनै बिनि थाखायनो दिनै बिटिआरआव जेसेबां सम्पतिफोर दङ, नङा होमबा, जेसेबां खामानिफोर दङ, दिनै बिजेपि सरकारजों लांजागासिनो दङ। आरो जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ बिजेपिआ दिनै लानानै थांफिनबाय होननानै जोङो खोनाबाय थायो, बुंबाय थायो ससियेल मिडियायाव, नङा होमबा? दिनै बेफोर मानि थाखाय जादों? सरकारनिफ्राय जि दाबिनानै मोनदोंमोन, बिनानै जि मोनदोंमोन, बेखौ दिनै राननानै जानो गोनां, नङा होमबा? बर'फोरा आन्था गोजोनै मोनजायाखै, नङा होमबा रायजोफोर? बर'फोर गोनजा राननानै मोनजायाखै, खारन बिजेपिजोंबो खावसे खालामनो गोनां जायो। बिजेपि हेमन्त बिश्व शर्मायाबोथ' नांगोन ना, बेनोबोथ', नङा होमबा? जायनि जाउनाव दिनै कौटि थाखानि कन्ट्रेक्टफोरखौहाय दिनै हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव थांबाय दिनै, जायनि जाउनाव बिक्रम दैमारिया दिनै हुरजिखाव बुंनो गोनां जादों। बेफोरो जाबाय जुदि हयथ' जोंनि बर'नि आन्थाहै सरकार दानो हानायमोनब्ला हयथ' बेफोरो जानाय नङामोनदां होननानै दिनै रायजोआ सिन्था खालामदों, नङा होमबा रायजोफोर? खारन एलायन्स जाबाय नालाय, बिजेपिआबोथ' लाखागोन, नङा होमबा? दा ससियेल मिडियाफोराव जोङो नुनो मोनो। दा जोंनि साननो गोनांफोरा बिसो जे बिटिआरखौहाय बोरै बर' आन्थाहै बोरै सालायनो हागोन? जि मोनसे बड'लेण्डथ' मोनखायाखैनोसै, नङा होमबा? जि इसे मोनबाय, नङा होमबा? बे इसेखौ बोरैहाय बर' आन्था जबै राननानै जानो हागोन? दा बेखौ दिनै लिडारफोरा सिन्था खालामनांसिगौ, नङा होमबा? जोंनि गेजेरावहाय दिनै रायजो राजाफोरा मोनसेल' पार्टिखौ थिखांहरनो होनना बुंबाबो जाया। मोनसेल' पार्टिखौ दिनै बिटिआरआव खुंथायाव लाबोनो होनबाबो दिनै हाया। मानो होनना बुङोब्ला दिनै बेयो गासैबो माबा लानानैसो जायो, नङा होमबा? मा होनना बुङो, केन्डिडेट लानानै बबेबा मोनसे बियाबाव, बबेबा मोनसे समस्थियाव बा रायजो राजाफोरा सापस हमनानै ला UPPL सरकाराहाय, UPPLआहाय दिनै एकर्ड खालामनानै लाबोबाय, आबसुआ एकर्ड खालामनानै लाबोबाय। दा UPPL सरकारखौ खुंनो थाखाय सुबिदाखौ होनांगौ होननानै गोबां रायजो राजाफोरा भट होदोंमोन। खिन्थु गुबुन बियाबफोराव केन्डिडेटफोरा BPFनिफ्रायबोथ' मोजां केन्डिडेटफोर दङ ना, नङा होमबा रायजोफोर? दा बबेबा मोनसे बियाबाव, बबेबा मोनसे एरियायावहाय BPFनि केन्डिडेटखौबोथ' गारनो हाया। गोबां मोजां खामानि मावदों, जायनि जाउनाव BPFनिनो भटखौ होफिनदों, नङा होमबा? दा बेबायदि जाहैयो आरोखि। जाउनाव थाङै थुङै मा होननानै बुङो, बे एलायन्स सरकारानो जाहैयो आरोखि, नङा होमबा रायजोफोर? खिन्थु जोङो जुदि सिन्था खालामोबा दिनैनि दिनावहाय जोंनि बर'नि आन्थाहै बोरै बिटिआरखौ सालायनो हागोन? बर' पलिटिकेल पार्टि हान्जाया बोरैहाय पलिटिकेल गाव हारसिंनो सालायनानै जि बिटिआरनि जि फैनाय बिनानै मोननाय जि थफ्ला, बेखौ बोरैहाय जोङो इउटिलाइज खालामनो हागोन बर'नि आन्थाहै? बेखौसो सिन्था खालामनायनि समा फैबाय होननानै आं सानो। आरो रायजोफोरा मा सानो कमेन्ट खालामनो हागोन। बेनिफ्राय आथिखालाव पलिटिकेल पार्टिफोरनि डायलगफोर मा खोनासंनो, नङा होमबा रायजोफोर? UPPLनि सिम्बल ट्रेक्टर, खिन्थु थाव गैया। ट्रेक्टराव थाव सोना होदों बिजेपि, खैदिन सोना होगोन बिजेपिआ? माथो थिग, नङा होमबा? बिजेपि सरकार दंबो माथो थिग? दिनै बिजेपि बिटिआरखौहाय सेख'नो थाखाय, बिटिआरखौ गाव हारसिंनो सालायनो थाखाय बेसेबां खायदा बोराय बाहायगासिनो, नङा होमबा बिजेपिआहाय?
दिनै जुदि UPPL सरकाराहाय एसे दुरबल जानायखौ नुहुरनानै मा गद सिं सिं बोरैबा बै आखर मोनथाम जोंनि बर'नि BPF जों ग्रोब बास्लायनोबो हागौ। ओरैनोथ' दायो BPF खौबो आखाइ मुथियाव लाबोनो सेस्था खालामबाय थाखादो नङा होमबा BJP आहाय UPPL BJP मोननैदों मोनसे खालामनो दायो नाजागासिनो दङ जोंहा आसामनि सिबा नङा होमबा रायजोफोर दिनै UPPL आरो BPF बे बर'नि गोगोम मोननै पार्टिखौ जेब्ला हेमन्त बिश्व शर्माया गावनि आखायाव लाबोनो हागोन जेब्ला ज' खालामनो हागोन अब्ला नायदो आरो हेमन्त बिश्व शर्मानि पावारखौहाय बिटिआरआवहाय नङा होमबा रायजोफोर UPPL नि माखासे गेदेमाफोराथ' बुंनो हाया नाथाय सेनाखि बेनाखि बे गाहाय थाखोनि मानसिफोरा बुंनो हमो आरो जोंथ' UPPL आन्थायै सरकार दायाखै BJP जोंसो एलायन्स जोङो बर'निल' बोरै खामानि मावनो हागौ बे बाथ्राखौ दिनै UPPL नि सापर्टारफोरा बुंनो हमो नाथाय गेदेमाफोरनिफ्राय बे बाथ्राया ओंखारा दै बेबायदिब्ला हाग्रामायाबोथ' बै समायाव BJP जोंनो एलायन्समोन बेबोथ' बोरैहाय बर'नि आन्था खामानि मावनो हागौमोन नङा होमबा बेबो हायासै बर'नि आन्था खामानि मावनो गोबां गुबुन हारिनि थाखायबो खामानि मावनो गोनां जाबोबाय आरो बिटिआरआवथ' बर' आन्था गैया बेबो मोनसे नङा होमबा दा बिब्दिनो जोंनि बर'नि जि दाबिनानै मोननाय जि एकर्डफोर बे गासै जेसेबां एकर्ड जाबोबाय गासै समावबो सरकार दानाया एलायन्स सरकार नङा होमबा आसाम सरकारजों BJP सरकारजों एलायन्स नङा होमबा रायजोफोर साननो थाङोबाथ' जोङो नैबे बाथ्राखौ जोङो साननांसिगोन रायजोफोर जोंनि बिटिआरखौ जिहेतु जि इसेबां खस्थ' एसेबां दाबि खालामनानै सोमावसारनानै मुभमेन्ट खालामनानै जि एसे मोननाय बे एसेखौबो जुदि जोङो गुबुन हारिजों गुबुन जातिजों राननानै जानांगौबा बेथ' बेसेबां सैज्य खालामनो हाथावना बाथ्रा नङा होमबा रायजोफोर सैज्य खालामनो हाथावि बाथ्रा जानानै दं दा रायजो राजाफोरनि आखायावनो गासैबो दंजोबोसै नङा होनबा दा जुदि जोंनि बर'नि जि बिटिआर बेखौहाय जुदि बर' आन्थाहै सालायनानै सरकार दानो होनना बुंब्लाबो गोबां समाव हाहैया जाहैयो नङा होमबा खारन केन्डिडेटनि सायाव थायो आं दहायनो बुंखाबाय दिनै पलिटिकेल पार्टिफोराहाय बिबा बेखौ बुंलायनो हमनायखौ जों नुयो सोरबा बुङो हाग्रामाया 17 बोसोर थगायबाय दा सोरबा बुङो प्रमद बर' सारा थगायबाय हाग्रामाया थगायबाय प्रमद बर'आ थगायबाय हाग्रामाया थगायदोंबाबो सोरखौ थगायखो पाब्लिकखौ थगायबाय दा माबाया प्रमद बर' सारा थगायदोंब्लाबो सोरखौ थगायखो बर'खौ थगायनाय जाबाय नङा होमबा रायजोफोर दिनै जायनि जाउनाव पाब्लिकफोरा ससियेल मिडियायावहाय गोबां प्रमद बर'नि जि प्रुफफोरखौबो होगासिनो दङ रायजो राजाफोरा बेखौ गासैखौबो नुगासिनो दङ खिन्थु थाङै थुङै फैबाय थानाय 2 बोसोरनि उनावहाय सरकार दानाया बोरैहाय जाहैगोन फैबाय थानाय 2 बोसोरनि उनावहाय सोर सरकार दागोन बिटिआरखौ सोर सालायगोन बेखौ सम आरो बोथोरा फैब्लासो जों मिथिसिगोन नङा होमबा रायजोफोर ना 2 बोसोरनि उनाव एलायन्सआनो जाफिनो BJP जों ना BPF आन्था सरकार दाफैगोन ना सोर सरकार दागोन माबाखौहाय बिटिआरखौहाय जेब्ला सम फैगोन 2 बोसोरनि उनाव अब्लासो जों मिथिसिगोन नङा होमबा जुदि रायजो राजाफोरा एसे सानखांनानै गावनि बेसेन गोसा भटखौ जायनो होनांगौ बेनो होबाला खिजानो जानोबो हागौ दिनै बर'नि जिहेतु बिनानै मोननाय जि बिटिआर बेखौ बर' आन्था जब राननानै मोनजानोबो हागौ जुदि आरो उल्थां फाल्थां जायोबाथ' आरो बिथिं गुबुन हारिजोंबो राननानै जानो गोनां जानो हागौ नङा होमबा सम आरो बोथोरा फैबा जों मिथिगोन 2 बोसोरनि उनाव सोर देरहायो सोर देरहाया सोर सालायगोन बिटिआरखौ सोर सालाया नङा होमबा रायजोफोर